आरो गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो मोजाङैनो दङ जों दिनै थांगासिनो गामियाव माने तामुलपुर खाथियाव मोनसे माबा जागासिनो एबसुनि गल्डेन जुबली दङ बेयाव थांगासिनो जों नोंथांमोना नायबाय दा लेट्स स्टार्ट दा भिडिअ लोगोफोर जोंना गारिया थाव गैया थाव सोनाय दे एसे थांगासिनो जालुकबारि मोनबाय हरखाबै लाइटआबो एसे बारा मोजां नङा एसे एडजास्ट खालामदो आरो पिक्चार क्वालिटि मोजां जानाय नङा अब्लाबो एडजास्ट खालामदो एसे फाइनाली जों मोनफैबायानो हाबैनोसै दा दसे उनाव दसे रेस्ट लादो माने मोनफैनानै गारियावनो हाबैनोसै मोनफैबाय नै लोगोखौबो लोगो मोनदो बुंनायालाय नोंनि थांगासिनो बेरायगासिनो नायबाय दा दखानफोरखौ नायनोसै एसे मा फानदोंथाय नायनोसै फैयै फैयै आदाखौ लोगो मोनबाय आदा मा खबर नों दासो बायद' ओइ बे बिलुन फानगासिनो आं नैया बेसेलै मोनसेयाव नैबे मात्र 10 रांल' दा बेरि बिलुन दङ ना गैया बेरि गेरान्टि दे बे नाङालै बेरि बेरनायबो गेरान्टि दङ आरो नाङा दे होनांगौ बेरनाय गेरान्टिखौ नांथ'आ दे उनाव लासिगोन उनाव लानो हागोन दे लोगोफोर पिक्चार क्वालिटिया बारा मोजां जायासै बेनि थाखाय सरि आरो लोगोसे मेन प्रग्रामा गाबोनसो माने दिनै नङा फैबाय ओरैनो बेरायनो होननानै आरो लोगोसे माने सिनेमेटिक शट नोंथांमोन दिन्थिनो हानाय नङा बेनि थाखाय सरि आरो जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक